जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव फिट ओरै फैनायावसो जोङो बावुराव थांना खारनाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोनना अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोन नै फैनानै DCSP-फोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोन नै बेनि उनाव जों दङ बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थागोन नायदां गरम जालाबाय ना না কোনো জাতি আছে দুখীৰ না কোনো ধৰ্ম আছে এই এক্সিডেণ্টৰ ক্ষেত্ৰত যিসকলে মাৰি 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 পেলালে আমাৰ বড়ো ভাই এজনক এই সকলক শাস্তি দিয়ক তাত আমাৰ আদিবাসী ভাইও মৃত্যু আকুবালি ললে আপোনালোকৰ বড়ো ভাই এটা ঢুকালে আমাৰ আদিবাসী ভাই এটা ঢুকালে কিন্তু তাৰ লগত জড়িত থকা 18 জনক এৰেষ্ট কৰিছে সকলোকে বিচাৰি বিচাৰি উলিয়াই প্ৰশাসনে সিহঁতক মাৰি পেলাক মতলব নাই আপোনালোকে কি শাস্তি দিয়ে দিয়ক কিন্তু আপোনালোকে এই নিৰ্দোষীসকলৰ এতিয়ালৈকে বৰ্তমান 26টা ঘৰ জ্বলাই দিছে खुलुमबाय लोगोफोर दा थासारिया मा जोंहा क'क्राझारावहाय आदिबासिफोरा जोंखौ बुथारनो हमदों बर'फोरखौ दाउ अमाफोर बायदि आच्छा दा नोंथांमोना मा सानखो जोंनि बर'फोरा खौसे दोङो ना गैयामोन माने जोंनि बर' हारिनि मेगन सिगाङाव जे जोंनि बर' हारिखौ बुथारलांबाय जोंनि बर' हारिफोरा बिसोरखौ मायबा मोनसे खालामनो हादों नामा जेबो खालामनो हायाखै आरो बे जाथाया दाल' नङा जों सिगांबो मोनथिबोनाय जोंनि बर' हारिखौ बे सावतालाल' नङा गोबां बबानिफ्राय फैयो जोंनि बर' हारिखौ बुथारलाङो किडनेप खालामलाङो खिन्थु जोंनि बर' माहारिफोरा बर' रायजो राजाफोरा जेबो एक्सन लानो हाया खालि हागोन बैफोर केस होनाय माबा होनाय बेफोरखौ हागोन आरो बिनि अनगा जेबो बेबस्था गैखाया जोंना बर'फोरनिया केस होनायालाय मा कमन बाथ्रा बेफोरो माने दिनै जेलाव सोबा गाबोन ओंखारबोगोन केस होनाया बैफोरबायदि जोंनिया केसल' जेबो एक्सन लानो हाया खिन्थु गुबुन हारिखौ जोंनि बर' हारिया माबा मोनसे खालामोबा नुबाय माबायदि बुथारलायनो हमो बिसोरना केस नङा डाइरेक्ट आखाइ होयो हाथियार लायो आखायाव जोंनि बर' हारिफोरा मा दङ मा लायो आखायाव बैफोरबायदि मोनसे बेनिखायनो जोंनि बर' हारिया दासिम गोजौ लेभेलाव थांहांदों अब्लाबो गुबुन हारियानो जोंनि बर' हारिखौ बे गोजौ लेभेलाव थांनायनिफ्राय खोलैनो नाजागासिनो बा जोंनि बर' हारिखौ आथिं सिङाव लाखिनो नाजागासिनो बेनिखायनो खौसे जाना था गासैबो बर' फिसाफोर गासैखौबो खावलायहरो गासैबो मोनसे मोजां खामानि माव जाहाथे बर' हारिखौ रावबो गाख्लायनो हाया आथिं सिङाव मुगैनानै थाजाया बैफोरबायदि खामानिखौ जों बर' हारिया मावनो रोंनांगोन दा BTC-आव जोंहा हाग्रामा बिथाङा मा बाथ्रा बुंखो BTC-नि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायगिरदो बे न' सावनायनि बागै बा बर'खौ बुथारनायनि बागै मा बाथ्रा बुंखो नायदो प्रमद बिथाङाबोथ' बिबुंथि होदोंमोन बेखौ आं मैया होखाबाय दिनै हाग्रामा बिथांनिखौ नोंथांमोननो होनाय जासिगोन हाग्रामा बिथाङा राइट बाथ्रा बुंदों ना रं बुंदों बेखौ आं बुंनो थाङा नोंथांमोनासो गोसो कमेन्टनि गेजेरजों बुंहरनो हागोन दे अब्ला नोंथांमोना नायग्रोनानै लादो भिडिअआ एसे गोलाव जागोन बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम जाहाथे जोंनि बिदा फंबाय गासिबो बर'फोरा नुनानै खौसे जानानै थायो आरो थिग थियारि थायो नङाबा बुथार जाबावनो हागौ जों गुबुन हारिफोरजों एसे थिगै थाबानो जाबाय क'क्राझारनिफोर दे नायग्रोना ला भिडिअखौ ओमफ्राय अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना खोन्थाहरलायदो ब्रादार्समोन दे जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव फिट ओरै फैनायावसो जोङो बावुराव थांना खारनाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोनना अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोन नै फैनानै DCSP-फोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोन नै बेनि उनाव जों दङ बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थागोन नायदां गरम जालाबाय ना थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उफाय गैया बे जाखायो ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ थेवब्लाबो जिहेथु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारना थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारना थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखिजाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ'
नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैहोनांगौ बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा पुलिसफोरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन बिसोरखौ जानदाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांनानै थाहैनो हायो दे माखौ जागोन थोरसि बहा बोरो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' जानानै जों मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय हथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेबस्था खालामनानै होगोन होननानै आङो खोथा होदों आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामनाङा जोंनि मानसिफ्रा आं बुंदों लेट खालामनो नाङा थोरसि लथा जोमग्रा ब्लेंकेट सेंकेट गथ' गथायफोरनि मा दं आदिबासिबाबो बर'बाबो थांना थाहैनो हानाय ओमफ्राय थेवबाबो एसे गिनाया थागोन नालाय गोबां पुलिसफोरखौ बेरायनो थिननाय जाबाय आदिबासिबाबो गियो आदिबासिफोरखौबो जों बुंना फैबाय दे पुलिस पेट्रलिंआ थागोन आदिबासिफोरखौबो बुंना फैबाय जों गिनो नांला जोङो जयैनो मिटिं जाबाय रायज्लायबाय बेखौ जों बुंना फैयो मोननै खेबाव हाबोदा आदिबासिफोरनावबो दा जोङो आंबो दा नै दा बर'फोरनाव फैयो प्रथम आरो दंबावो फ्राय थांगोन जेबो मालाय खोथा दाला जादों माबा मोनसे उफाय गैया बेखौथ' आंबो खालामनो होनना खालामाखै बा नोंसोरबो खालामनो होनना खालामाखै माबा मोनसे घटनायाव जाना थांबाय नङा होमबा आरो गथ' गथायफोरनि आरो माखासे फरिखा होग्रा स्टुडेन्टफोर दं जों मिथिगौ बेखौ आङो थाबनो जोंनि मानसियानो दायथ' लानानै थिग खालामगोन बेबस्था खालामगोन दे जोङो दाथ' मोनाबाय हयथ' हास्लाबजोबाबो जानो हागौ दा मोनानि गेजेराव आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै ब्लेंकेट होन सुइटार होन आं बुंजोब्बाय होफैनांगौ आदिबासियाव मोननांगौ बर'आव मोननांगौ